So hey guys, welcome back to the channel. So गुबुन मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थाबाय. So मानो दा पुरा एक्साइटेड पुरा रेडि आरो ना. इथिं दोङो MT-15. भाई ब्र मोजांबा? मोजां. MT-15 दोङो बारा गोबाव जायाखै प्लेट नाम्बारबो फायाखै आरो ना. ओमफ्राय दोङो इथिं आरो एन्ट्र. मोजांबा ब्र? सेक. मा मुंमोन नोंनिया? मनोरन्जन बर'. मनोरन्जन बर'. अफिसियेल फटोग्राफार. ओके अफिसियेल फटोग्राफार. So जों थांलायनोसै आरो ना मा होनो जोङो दा दसेसो माने बरनुदियाव रेस्ट लादोंमोन आरो ना दा पुरा थांलायनोसै स' डाइरेक्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ना मा होनो लोगोफोर बाय बाय. तो गाइस अंदर पहुंच गए, अब अंदर जाएंगे. अभी मैं ब्लॉग बना रहा हूँ. अभी दरअसल ट्रैफिक से है और मोबाइल मेरे हाथ में है. तो इधर हम जा रहे हैं, देख सकते हो आप लोग. गौतम भाई और ये देवजीत भाई और मैं और चलो ये ले लो. Hey guys, दा फाइनाली जों मोनहैबाय भुटान. Oh my god, so excited मोन आरो ना फार्स्ट टाइम आरो ना दा थांलायनोसै. स' मा होनो ओरैबायदि एक्साइटेड मोन आरो ना भुटानाव माने मा बुङो ओरैबायदि माने जों थाबायसो फैनांगौ जादों आरो ना मा माने दा जे थांदोंमोन ना स' इसोरो माने नायनानै आंखौ मिनिदों आरो ना हिन्जावफोरा. स' थाबायसो फैनांगौ जादों आङो मा होनो जोङो बाइकनि लाइसेन्स गैया आरो ना स' बेनिखायनो थाबाय फैनांगौ जादों आरो ना दा बेयाव माने ओरैबायदि एक्साइटेडमोन माने दा बेयाव मा होनो फट'शुट खालामनि ओमफ्राय बिथिं दोङो फट'ग्राफार मनोरन्जन अफिसियेल आरो ना स' फट'ग्राफार मनोरन्जन स' पुरा मजा. जुदि नोंथांमोना फट'ग्राफार नांगौ जायोबा आरो ना स' आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय. नोंथांमोना आंनि इन्सटाग्राम बा फेसबुकाव फल' खालामबानो जाबाय. आं डिसक्रिपसनाव होनो रोंगोन. स' फैबाय था आरो ना ओरैबायदि माने एक्साइटेड ओरैबायदि माने मा बुंनो भागि नोंहा बोरै नांदों भुटानाव फैनानै? मोजां नांदों ना आरो सिगाङाव मोजां नुगोन आरो मोजां नुगोन. दा मा होनो बे दालांखौसो मोनहैबाय आरो जोंनिया ओमफ्राय आरो दंबावोसो दा आरो थांनांगौ दोङो आरो ना स' दा थांबाय थानोसै. थ' गाइस ओरैबायदि मोजां नांदों आरो ना फैनानै माने दिनैदो माने साननै नामा जाबाय दां आरो ना दाख्लैबो फैदोंमोन जोङो. स' मा होनो जेसां हायो एसांनो खिथिनो नाजागोन आरो ना आङो. स' दा बिथिं दोङो आंनि लोगो गोजा. दा इथिं दोङो जों साब्रै आरो ना सरि जों साब्रै फैदो आरो ना मा होनो जों माने बेयाव एसेसो माने फट'शुट खालामबाय आरो ना. जोंना फट'ग्राफारखौ नुखायो आरो इथिं आइबे हिट ना भागि इसोरनि मा होनो जेनेबा न'फोरा मोनसे कालारनि ओरैबायदि मोजां माने बुंनो नाङा आरो ना ओरैबायदि मोजां स्टेपनि मोजां कालारनि आरो ना माने ओरैबायदि मोजां नाङो आरो ना इनि स' ओरैबायदि मोजां मोनसे कालारनिनो आरो ना इसोरनिया माने न'फोरा आरो ना मोजां नाङो. बेनिखायनो ओमफ्राय बिराद रेसपन्स होयो ओरैबायदि मोजां रायलायो आरो ना. स' आं जोंनि बायदि नङा आरो ना इसोरनिया ओरैबायदि रेसपेक्ट होयो माने पुरा सेल्युट आरो ना बिग सेल्युट. सोर खिफिबाय पियर खामबाय दे सोरबा खिफिदोंमोन आरो ना पियर खामदो. स' इसोरनि माने माबा आरो ना ड्रेस आरो ना नुदों नोंथांमोना. स' इधर हम लोग नहीं जा रहा है अभी हम लोग उधर जाएगा उधर हाँ बैक. थ' जों दा हटेलाव थांबाय थादों आरो ना बेथिं ओरैबायदि पुरा हेभि. दा बेयाव मा मोनो नायनोसै. जों फुंनिफ्रायनो खाम साम जाना फैयाखै ओरैबायदि. नों खाम जादों नामा भागि? इलाय आं जादों. जादों एसे रायख'ना बिसोर खानिया बाहाय रायख' थारमाने जोंथ' जायाखै. इयाव मा मोनो मोनथिया. स' फार्स्ट टाइम फैदों नालाय इयाव नायलायसै जास्ट फिसा आरो ना इसोरनिनो
बेयावनो नायनोसै मा मोनो थ' बेयाव फट' सुट खालामबाय दा थांलायनोसै आरोना दा आरो गाहायथिं थांनांगो ना मा बुङो भाइ मोजांबा खबरफोरा थ' जोंना लोगोफोरा एकदम थाबाय थाबाय मेंबाय खोमा खा चा चा फा चा चा फा चा मिन चा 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 खामा खा चा ज' चा लोगोफोर मा होनो माने पुरा कभार खालामनो हायाखै आरोना जोङो ओरैबायदि माने जों थाबाय थाबायसो माने माबा खालामदोंना स' बेनिखायनो कभार खालामनो हायाखै स' इयाव केमेरा जुदि माने भिडिअ खालामबा बा केमेरा नुबा बिराद मानसिफोर नायो आरोना माने ओरैबायदि थ' लोगोफोर दा मोनसे मन्दिरसो ना मासोथाय बे मन्दिर ना मासो आं मिथिया आरोना स' फायबाय थेवबो बेयाव मा लिरनाय दोङो स' मिथिया हे गुरु नानक कालीचरन हे बुद्धदेव ओरैबायदि मेंबाय दा बेयाव मोनहैबाय बे मन्दिरसो ना मासो आं मिथियाखै आरोना दा थेवबो फायबाय बेयाव माने हाबनो होदो आरोना इयाव माने बहुत रेसपन्स होयो स' केमेरामेना फायबाय था आं खिथिलांबाय थागोन जेसेबां हायो आरो जोङो थाबाय थाबायसो माने भिडिअ खालामबाय थानाय बायसा जादों आरोना स' माने बाइकआ जोंहा लाइसेन्स जेबो गैखाया स' बेयावनो गारबोबाय जोंनि इन्डिया माबायाव स' मा होनो दा फुरा कभार खालामनो हायाखै आरोना ओमफ्राय खामबो जाना फैयाखै फुंनिफ्रायबो गोबां माने मेंसोबाय ओमफ्राय खामबो खुसिदो आरोना स' मा बुंनो आरो जेसां हायो भिडिअखौ नाजानोसै आरोना माबायदि खामाखै स' बहुत मेंजोबदो दा बहुत मोजां नांदोंबो आरो फायनानै ओमफ्राय नोंथां बर'आ बोरै मोनदो एसे खोन्थाना होदो भागि मोजां नांदो ना स' इथिं फाइभाव बहुत मोजां ओमफ्राय बे माने भुटाननि माबा आरोना मोजां नुवाखै जानो हागौ थ' बेयाव बिसोरनिया माने कालसार फांसनफोर जायो खोमा आरोना बे स्टेज ओमफ्राय बिथिं जग्रा आरोना मोजाङानो ओमफ्राय थिं इसोरनि माने हाथाय दोङो आरोना ओरैनो हाबना फैगोन इयाव माबायदि आरोना स' इथिं स्टेज ओमफ्राय बेयाव माने मानसि पाब्लिकफोर जिरायनानै बरियानो थानाय आरोना मोजाङानो पुरा बेफोरो माने टाइल्स होदो आरोना बेफोरखौ स' इथिं दोङो स्टेज इथिं दोङो माने मानसिफोर माने इयाव जबाय थायो आरोना जनानै बिन्दास आं जेरै जदों ओमफ्राय इदि नायो आरोना स' मोजाङानो थ' मा होनो इसोरनि माने भुटाननि माबा मा होनो हाथायाव फायदो आरोना मा बिसा माबायदि माने जों बायदिनो एसे बाहाय बेलेगफोर थानोबो हागौ बिथिं आरोना इथिंबो दोङो माने इसोरनि भुटाननि माबा आरोना इसोरो बे जाबाय बानलु आरो बेयाव पुरा हाथाय जायो आरोना इसोरनिया मोजांनो बरियानो हाथाय जायो आरोना इयाव स' बहुत मोजां नांदो फायनानै ओमफ्राय सान्दुंबो भाइ मेंदोना मेङाखैलै नोङो स' बहुत मेंसोदो थाबाय थाबायसो माने फैदो आरोना जोङो बिथिं दोङो बहुत मोजां बे जाबाय रैमालि जोंनिथिं रैमालि होनो दे बेखौ जों बायदिनो रैमालिफोरा थ' बाहाय बेलेग टाइप नुयो आरोना बाहायसो थिं दोङो बरिया स' ओरैनो माने हाबबाय आरोना ओरैनो माने नोंथांमोनखौ माने खिथिनो थाखाय आं फैबाय आरोना इयाव माने भुटानफोरनि मा होनो हाथाया मा बेसाद बाजारफोर आरोना स' बिदिनो मोजां स' बिदिनो जायो आरोना इसोरनिया पुरा इथिं पेन्सिल लगायना दोनदो स' हिट मोजाङानो लाव बेफोरो स' जों दा इथिं पुरा थांनोसै आरोना नोंथांमोनखौ जेसेबां हायो बेखौनो खिथिबाय दे आं लोगोफोर मजा
मजा व्यू लटका हुआ ब्रिज कहाँ पर है भाई पता नहीं भूटान का लटका हुआ ब्रिज पता नहीं आपको भाई नहीं पता आपका भी नहीं पता हाँ क्या बोलो लटका हुआ ब्रिज हम लोगों को नहीं पता है लटका हुआ ब्रिज कहाँ पर है हम भी नहीं पता है वो रहा नहीं क्या मा होनो मोनसे बुस्थु नुबाय आङो इयाव जोंनि इण्डियाननि फ्लेग ओमफ्राय इसोरनि फ्लेग आरोना जोंनि इण्डियाननि बे फ्लेग ओमफ्राय बिसोरनि बे फ्लेग आरोना मोजाङानो रेसन स' दावदै बेसा बानायना दोनदों आरोना स' हिट बे आरो फट'सुट खालामगासिनो ओइ पस्टफोरखौ मोजां हो भागि हाँ बेटना होगा भाई बेथ' थोड़ा सा इथिं आरो होगासिनो इथिं दा इसोरनि बे टाउन आरोना दा मोजाङानो टाउनालाय मोजां नांदों ना भाई टाउनखौ एसे नायहरब्रा इथि मोजां नांदो बेनो आरोना टाउना मोजाङानो स' हेभि स' इथिं थांनानैसो बहा मोनो आरोना जोंथ' मिथिया जेनेबा फार्स्ट टाइम फैदों नालाय इथिं थांनि आरोना नायनोसै मा मोनो बाराथ' जोंहा टाइम गैया थाबायनानैसो भिडिअ खालामनांगौ जादों स' बेनिखायनो गोबां माने खस्थ' जादों आरोना ओरैबायदि ओइ माथिं थांगोन इथिं सिदा स' इथिं सिदा थांना नायनि आरोना स' मिथिया बहा थाङो आरोना स' इथिं थांनि इथिंबा माथिं थाङो स' जों मिथिया आरोना स' इथिं थांगोन जोङो जों दा इथिं फैबाय टाउनाव स' बेयावनो एसे मायबाफोर जाना लाबाय आरोना बेफोरखौ आं भिडिअ खालामासै आरोना आजाव भाई लोग तो हम माने इयाव मा होनो हिन्दी बुङै माने आं मा होनो हिन्दीयावसो बुंनो नागिरदोंमोन आरोना हा मोनलायलायदो आरोना स' बेनो आरोना मोजाङानो देसन स' हिट स' इथिं टाउन दोङो टाउन एरिया माने बहुत मोजां ओमफ्राय पुरा साफा आरोना इसोरनि प्लेसफोरा बहुत मोजां पुरा हिट आरोना एकदम इथिं दोङो गोबां माने माय गड ओरैबायदि हर दैखौ आंबो लोंनि बाय आंबो लोंनि हर दैखौ पुरा हिट बरिया आरोना ओरैबायदि दा दै लोंनो मायदो आरोना आङो स' इथिं हाबग्रोनि मा मोनो माय गड बरिया हिट मा मोनोथाय इथिं बेफोर जाग्रा दोङो आरोना स' बरिया साजायनाय दोङो पुरा साफा आरोना इस तरफ है जिरलानी आरोना नहीं भाई जाएगा अभी क्या ले आपने चिप्स मुखासो सुना लानि र' बाहायसो माने मोजां नाङाखै आरोना मुखासो सुना लानि इथिं दोङो दै टेनसन गैया ओमफ्राय इथिं पुरा दै फायखायो ओ माय गड भुटानाव दोङो दा भुटानाव स' दोङो आरो इयावनो स' बेयाव जबाय दा एसेसो बेयाव फिदिंबायबो इखो स' भिडिअ खालामाखै आरोना स' दा थांलायनोसै जोङो क्या दा जों थांबाय थानोसै आरोना गोबां मेंबाय स' दा बेयाव इसोरनि मानसिबो फैदो देसन नायनो स' बरिया नांबाय इयाव फैनानै स' आरो खनसेबाव फैगोन होननानै आं आसा खालामो आरोना स' दा मा होनो मोजां माने जिखिनि भिडिअ खिथिनो नागिरदोंमोन आं जिखिनि नायनो गोसो जादोंमोन आरोना भुटानाव फैनानै स' बेखौ आं नुवासै नेक्स्ट भिडिअआव आङो माने गोबां माने मा होनो
बाइकखौ माने जों बेयावसो दोननांबायना स' मा होनो जोंनो लाइसेन्सबो गैया माबो गैया स' बेनिखायनो जों माने थाबायना फैनांगौ जादों आरोना तो ही चप्पल चाहिए तो चप्पल ले लो चप्पल चाहिए तो चप्पल ले लो वाओ डेल 2 स' बहुत एक्साइटेड मोन आरोना भुटानाव फैनो ओरैबायदि एक्साइटेड थ' जोंहा भुटानाव गिदिंनाया पुरा जोबथ'बाय दिनैनि माबायाव आरोना दिनैनि दिनाव दा जों थांनो ओंखारबाय बिथिं जोंना फैदो लोगोफोरा दा थांलायनोसै थ' लोगोफोर दा दोनथ'नाय जाबाय आरोना माने भुटानाव गिदिंनायफोरा ओमफ्राय भिडिअ'आबो बेयावनो जोबथ'नाय जासिगोन स' जेसां हाबाय बेखिनियावनो आं माने भिडिअ'खौ खालामनाय जाबाय आरोना जोंहा आरो बाइकबो गैया नालाय माने बाइकजों फायदो जेनेबा माने भुटानाव हाबनो होआसै थारमाने मानो होनबा जोंहा लाइसेन्सआ गैया स' बेनिखायनो दा इदि जानांबाय आरोना स' जों थांलायनोसै दा